बे समाव आं फरायसाफोर बा गामिनि लाइमोनफोरखौ आं खावलायगोन नैबे समाव ओंथि गैयै खामानिफोरजों गावखौ खाब जाहोआलासे गावनि इयुनाव खामानि जाहैगोन एबा गाव गसंथानो थाखाय जि ओंथि गोनां सम जों जाहाथे हगारो आं बेखौ खावलायगोन। दा बिथांमोना इयुनाव साफा साफा बर' हारिनि सुबुं सम्पद जाहैगोन बा गावबा गावनि न'खरखौ नायनायजों लोगोसे गावखौ दैदेननायजों लोगोसे समाजनि मोजां खामानि मावहैनो थाखाय बिथांमोनखौ आं खावलायगोन जाहाथे बयबो बेबायदि समाज बेरेखा खामानिखौ मावा एबा गावनि गाज्रि मोनसे लामाथिं थांगोन बेखौ जाहाथे बयबो आवगायालासिनो मोजां लामाथिं आवगायो आरो बयबो फरायनायाव बयबो गोसो होयो। दिनै राङापारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरसालिया जथुम्मा बेयाव जि फरायसाफोरजों सावरायनाय जि हाबाफारि बेयाव आं बाहागो लानानै खोब गोजोननाय मोन्दों आरो दख'रा आफादनि जि मोनसे थांखि दि बे हालामनि फरायसाफोरखौ बर' हारिनि सासे सुबुं सम्पद सोरजिनो थाखाय बिथांमोना जुजिनाय नाजानाय आरो बेयाव गोबां फरायसाफोरा दिनै बाहागो लाफैदों। बेयाव बाहागो लानाय साफ्रोमबो फरायसाफ्रा खोब गोसो होनानै खोनासंदों आरो बिथांमोना जिउआव माबा मोनसे जालांनो जि मोनसे थांखि लादों बेखौ नुनानै आं खोब गोजोननाय मोन्दों। जिहेथु माखासे जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन मावथांखिजों फोसावनानै खामानि मावदों। दाबो जोङो बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों जों गोबां गामि गामि बा गोबां फरायसालिफोरावबो जों गिदिंनानै बेबायदि बर'नि माखासे एन्टि ससियेल एलिमेन्ट बा जोंनि बर' फरायसाफोरनि जि मोनसे समाजनि गाज्रि बिथिंथिं जि आवगायलांनो लानाय बेखौ लानानै जों गोबां खामानि मावदों। दा बे समाव आं फरायसाफोर बा गामिनि लाइमोनफोरखौ आं खावलायगोन नैबे समाव ओंथि गैयै खामानिफोरजों गावखौ खाब जाहोआलासे गावनि इयुनाव खामानि जाहैगोन एबा गाव गसंथानो थाखाय जि ओंथि गोनां सम जों जाहाथे हगारो आं बेखौ खावलायगोन। दा बिथांमोना इयुनाव साफा साफा बर' हारिनि सुबुं सम्पद जाहैगोन बा गावबा गावनि न'खरखौ नायनायजों लोगोसे गावखौ दैदेननायजों लोगोसे समाजनि मोजां खामानि मावहैनो थाखाय बिथांमोनखौ आं खावलायगोन जाहाथे बयबो बेबायदि समाज बेरेखा खामानिखौ मावा एबा गावनि गाज्रि मोनसे लामाथिं थांगोन बेखौ जाहाथे बयबो आवगायालासिनो मोजां लामाथिं आवगायो आरो बयबो फरायनायाव बयबो गोसो होयो आरो नैबे लाइमोन बैसो समाव साननायखौ गासिखौबो मावफुंजोबनो जि साननाय दा बेयाव मोजां ट्रेकजों जाहाथे बे इनार्जिखौ जाहाथे मोजां ट्रेकआव हगारो बे इनार्जिखौ बयनावबो इनार्जि दङ दा बेखौनो आं खावलायगोन बे इनार्जिखौ जाहाथे मिस इउस खालामा। जिहेतु बिमा बिफाफ्रा माबायदि रल लानांगौ बिमा बिफाखौबो दिथागिरि बिथांमोनखौबो जों गोबांबार लोगो हमो गोबां बुङो दा बिथांमोनाबो फरायसाजों मोजां सोमोन्दो बेखौ लाखिनांगोन आरो फोरोंगिरिजोंबो सोमोन्दोखौ लाखिनांगोन आरो फरायसाफोरखौ फरायदों फरायाखै बेखौ नोजोर जाहाथे होयो आरो फरायसाखौ फरायहोनायजों लोगोसे बिथांमोननि जि आखल बे आखलखौ जाहाथे दानानै होयो आरो आखला जोंनि थाखाय बिराद इम्परटेन्ट दिनैनि समाव दा बेखायनो गथ'फोरनि आखलखौ जाहाथे मोजां बानायनो थाखाय बयबो बिमा बिफाया नाजायो। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आसाम सरकारा जेब्ला माने उन्दै बैसो हाबा जानायखौ बन्द' खिन्थु बिनि सिगांनिफ्रायनो जोङो बिथांमोना फोसावनायनि सिगांनिफ्रायनो जोङो उन्दै बैसोआव हाबा जानायखौ होबथानायनि थाखाय जोङो गोबां स्ल'गान होयै होयै जोङो हानजा सुरदों साइकेल रेलि खालामदों गोबां बुंदों आरो गोबां दिनै बियो मोनसे फिथाइ महरैबो जों मोननो हादों नाथाय दाबो बहाबा एसे एनै जादों जों बेखौ खोनादों दा बेखायनो जों खावलायगोन जाहाथे बेबायदि उन्दै बैसोआव हाबा जानाय बेखौ जाहाथे जाया जोंनि दिथागिरिफ्रा मिनिमाम लेभेलसिमावबो जाहाथे फरायहोयो आरो फरायनायखौ दोननानै रावखौबो जाहाथे हाबा जानाय बेयाव रावबो बेस्थ' जाया आरो गामिनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो खावलायगोन जाहाथे रावबो बेबायदि उन्दै बैसोआव हाबाखौ दाननानै होआ आरो गामिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायगोन रावबो जाहाथे बिदि हाबाखौ दाननानै होआ आरो हाबा खालामनायाव रावबो बिमा बिफाया जाहाथे सापर्ट खालामा।